जोंनि जे सेन्ट्रेल पार्टी आईपीएफटी बाय गावबागाव जत डिविजन कमिटिनि बिए प्रेसिडेंट सेक्रेटारि तै सेंट्रल नेतृत्व तै जत बीएससी चेयरमैन वाइस चेयरमैन तैगि जों पार्टीनि बर्तमान परिस्थिति तैगि बा आगामी दिन जों पार्टीनि बाहायके जोंनि खालामना जों बाहायके सामगामनाय अब तैगि विशेष आलोचना आंखा এই বেশি ইলেকশন তো কোনো অবভিয়াসলি अब तो बीसी इलेक्शन तो जत इम्पोर्टेंट कारण তিনি 2016 যে बीसी इलेक्शन মানে তিনি 2024 थांग বাইরে নাই दंहा 25 फाइटा তিনি जराती बीसी इलेक्शन याखो अवश्य जों आशाबादी बीसी इलेक्शन दंगान बीसी इलेक्शन पार्टी आईपीएफटी जों जोंनि पार्टीनि हইতে जों गाहाम पारफरमेंस खायनायनि बागै जों आंद्राव जतन नगजाक एवं सारा त्रिपुराबासी जतन सिगुनरावनि मीडिया माध्यमफोरनो जों जत सारा त्रिपुराव जतन आवायजों जे अब yang ramu sago kau baru baru sago je tawa timu ni salbaro party IPF ni program salbar ma sakri ni अब सारा त्रिपुरा वो अब चले तो एकदम नॉन स्टॉप सर इनका जेहेतु बस का सालो हम अफेयर मिनिस्टर अमित भाई शाह फाइट में हंसते हो नरक आईपीएफ टीनी टीम गई माला जानी कोनो वांसुक जागरो अवश्य और वांसुक का टॉपिक में बिसिक फान्डे कक सानाय तिनी न जों आलोचना खायका जे जोंनाव जोंनि यूनियन होम मिनिस्टार जोंनि त्रिपुरायाव फायनाय विशेषके नर्थ इस्टार्ननि जत चिफ मिनिस्टार तै जत राज्यपाल तैगै बर्तमान बांग्लादेश इंडियानि जे परिस्थिति तैगै कैसा और मीटिंग नाय नागौ आरो बिसिङाव फनो जोंनि पार्टी आईपीएफनि तरफ थेके जों कैसा बेनि थाने अपॉइंटमेंट नारनानै जों रेस्टा नाय दङ जोंना सीएम बा एमपी रावनि थ्रुथिके जों कैसा जरा दिना अंथुं अब जोंनि पार्टीनि हइते जोंनि काबुनि पयि दंनाय जे जोंबो किसा राजनीतिक भावे माने राजनीतिक आलोचनाव बबे किसा कक सालायनानै जोंनि दाबि तो दाबि सनद तो तै माबा अब तो पार्टी आईपीएफ तो साना कक जों तो अब सेपारेटिस्ट डिमांड तो जोंनि दङ आबोनि बिसिङाव पार्टीनि जेटा राजनीतिक भावे जे नांकुक माने जे कावलां गोबांमा दङ विगत दिन रावनि गोबांमा जों आलोचनानि बिसिङाव तिनि राति पेंडिं खालायजाबो दङ मेटार रावनतिगै बुफ्रुक कार्यकरी खायनाय जेहेतु होम मिनिस्टार निन थारैनो जत किसु जोंनाव बुफ्रुक गमाय कार्यकरी माने कार्यकरी खायरनाय जों आबो नायसिंजाक जों मकलावजाक जों जत तिप्रासा नन तिप्रासा एडिसि एलाकानो डेभलपमेंट खायनायनि बा एडिसि एलाकानो बोसोर जरातै मा खायमान आइननि बिसिङै आबो जे सरकार यासागै नाजाक बा व्यवस्था आबो अलरेडि प्राय शेष दिखे ना उनजा व्यवस्था नानन बागै किन्तु तिनि जरातै कार्यकरी नि आबो जों अमेटा रमतिके बिसके मालायनान बागै जों चाइतावनाय ता कैसे सोंताय गो जेहेतु पार्टी नो ति दुल तंनाय बा बिसि ब्रुम ब्रुम जनवरी डिसेम्बर कान्या कक बरक रुमान स्क्रिप्ट थि चबा नखलाय मान नो थानाय बो बनो नो बनो खामे बरा ना बरा माने आबना तै दागो स्टेटास तंग दागो हाय हाय आंदोलन खरंति सामो नुगि दंस अवश्य अब तै थांनो सानख्रै जे माया सक्ता अब जत कनो कानाय स्पेशली जों सेपारेटिस्ट त्रिपुरालायन अब तो जोंनि मूल दाबि नो आरो बिसिङाव जोंनि जेटा जेमन कक बर रुमान स्क्रिप्ट अब तिनि आन्दोलननि अब सेपारेटिस्ट डिस्लाइस कामनि आन्दोलन रोमान स्क्रिप्ट तिगै कक बर बिजा आन्दोलन अब 2009 नि आईपीएफ त्रिपुरालायन आन्दोलन तिनि कामनि आन्दोलन তিনি জনাতে अब बुंनियाखौ अब आं 2018 सरकार तो एमएलए दंफ्रुबो अमेटा रंगतिगै जो विधानसभायाव गावति सालायजाक गाव बरक स्पीच नारगै जों गाहाम हामिया नफनो चिनि नफनो जों माने परिचय रिसिनायनि आखु जाखै उंलायजास पाइथा कक सोनो मसो गावनो आईपीएफ टी बीजेपी 2018 फायम पर 2019 125 अमेंडमेंट बिल न पास कर हो जाका दाखनो दिल्लीआव अब पास नि सपायाखौ अब आबोनो जों जत्तन स्लाइ बख्रम हिंजाक दाबो पार्टी आईपीएफटी जत्तन स्लाइ दाबो जों बख्रम हिंजाक केनो शुद्ध अब 2019 पास खा अब हाय बा कोनो कारण आपनि जे 5 বছরनि टार्म्स जे पास हिंजाक जिनिस तो कार्यकरी खायनाय एवं जों तिनि बीजेपी सेंट्रल उंथुं बा राज्यनि उंथुं जों बरनो सानार दङ दा सानानि जोंनि थानि प्रुफ दङ 2023 द्वितीयबार सरकाराव फाइनालनिफ्राय बीजेपी आईपीएफटी नि जुरुआ निर्वाचननि इस्तेहारनि सिरियल नाम्बार बुसुगन्द्र खुलाव नायलाय सिरियल नाम्बार बुसुग दं ए जे जों सरकाराव फायगांके बा ओ थांनाय साल जे जोंनि पाइसुगा साबुंनो जों सरकार फाइबारि लगे लगे पास खायनाय फिया तिनि दै बছर थांगा तिनि खाया अब बाकी निर्वाचन बुट पाइना निसिमि दे अब तिब्रासान थाने कोनो माया दैया करि खाहाय दे नानि जे बुट पाइगे सरकार खायनानि अब वासुगिते तिनि बीजेपी बा हाफां बीजेपी उथुं त्रिपुरा बीजेपी उथुं अमाय वासुक दंखा अब जों जोंनि पार्टीनि हइते जों अब बेलाय माने खादुजाक जोंनो दायि दायि अब कार्यकरी खायनांगौ अब स्पेशली जाबो 21 तारिखआव जे होम मिनिस्टार खायगा जों 27 तारिख सासिनाय गैयाबा जोंनो अमाय
आरो मालायनो जराम बुरारि जायो आंखौ जों दिल्लीफोर थानाय हायफोर जों मा मालायनाय जों देशनि बोसा जों भारतनि बोसा जों थानायबो भारतनि संबिधान बिसिंनि जोंनि माइमार जोंनि प्राणमार जोंनि दैमा जोंनि सामा अब जों सानै थानाय এবং যেটা তিনি জোড়াতে ইংয়াকো উংনাই হিংসে ইংয়াকো অবর মতো তাই সানা সেক্রে বুকাই আউজার সিকটা